थांनाय 24 23 सेप्तेम्बर 2023 इं अक्ट'खालि जे जोंहा लावख्रिगुरियाव जे जोंहा बे हादान होस्रांनायनि सायाव इभिकसन खालामनायनि सायाव जों मोनसे क्लियारिफिकेसन होनो जोङो लुबैदोङो। दा जोङो नैबे जाथायनि सायाव जोंहा दिनै हाग्रा बिफाननिफ्राय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना रायजोफोरनो मिथिहोनायखौ जोङो नुदोङो। आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि बै लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरनिफ्रायबो रायजो राजाफोरनि गेजेरजों माखासे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहाबो रायजो राजाफोरनो फोरमायनाय जोङो नुदोङो। आरो बिनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन आफादफ्राबो निस्सय बिनि सायाव खौरांगिरि मेल लिंनानै बायदि बायदि बाथ्रा सावरायनाय बा सोंखारिलायनाय बे बाथ्राखौ जों नुनो मोन्दों। दा बेखिनि बाथ्राखौनो लानानै जों एसे क्लियार खालामनो जोङो दिनैहाय सिगांदों। दा बाथ्राया बेखौनो बुंनांगोन जे लावख्रिगुरि गामिया जोङो नुनायाव थांनाय 2019 मायथाइनिफ्राय लानानै देग्लाय थामहिनबा 2023 मायथाइसिम बे लावख्रिगुरि गामियाव जे निज्ला दैजों थामहिनबा बहु दैजों गोबां बेबादि दै बानानि गेजेरजों बेबादि माखासे गाज्रि हालोद बा गाज्रि थासारि बे जानायखौ बे जाथायखौ जों नुबाय थादों। आरो जोङो बेखौनो बुंनो लुबैदों जे नैबे लावख्रिगुरि गामिनि जे रायजो जानाया निस्सय बिथांमोननि थाखाय खैफोद गोनां मोनसे थासारिखौ जों नुनो मोन्दों। आरो बेफोरखौ लानानै जोङो गोबां समाव रायजो राजाफोरजों आफादफोरजों हाग्रा बिफाननि दैदेनगिरिफोरजों जों सावरायलायनानै माखासे पलिसिफोर जोङो लागासिनो दङमोन बा लानायनि हाबाफारिखौ जोङो सानबोबाय थानाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमाव जों बे हाबाफारिखौ जोङो लानो हाफैयाखै। थामहिनबा जोङो बे जायगायाव जेरैबायदि थांनानै थानायनि जे सुबिदा बे सुबिदाखौ जोङो नुयैलाय बै गामिनि रायजो राजाफोरखौ जेब्लाबो जोङो खावलायबोबाय थानाय जादों। आरो खावलायबोदोंब्लाबो नाथाय जोङो खावलायनायनि जे फिथाइ बे फिथाइखौ जोङो निस्सय मोननो हायाखै। दा फैयै फैयै जोङो दाख्लैहाय जे 23 सेप्तेम्बर 2023 इं अक्ट'खालि जे जोंहा बे लावख्रिगुरि गामिनि माखासे सुबुंफ्रा जे नैबे निज्ला दैनि सानजाजों थानाय जे जोंहा बाहाय हा दङ। दा जोंनि मिथिनायाव 1990 93 मायथाइयावनो बे जायगाखौ बिथांमोना निस्सय हाग्रा एवस्रांनानै बे जायगायाव बेसर फाथो बायदि बायदि आबादथिलि आबाद खालामनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। आरो बिथांमोनखौ बिनिफ्रायनो माखासे रांखान्थि आरजिनाय बेखिनि बाथ्राखौ जोङो मिथिनो मोनो। आरो जोङो बेनि गेजेरजों बिथांमोना एसेब्लाबो जिउ खांनायनि राहा जादों होननानै जों सानो। दा बाथ्राया जाबाय थांनाय जिखिनि सनिबारखालि जे जानाय जाथाय बे जाथाया जोंनि थाखाय खोब साननो गोनां जानानै फैदों। आरो बे जाथायखौ जोङो जागोन होननानै जोङो सानाखैमोन, नाथाय दुखुनांथावै बे जानानै थांबाय। आरो बिनि सायाव निस्सय जों दिनैहाय नुनो मोन्दों गोबां माखासे दोलोनि सुबुंफ्रा बाव थांनानै मोनसे राजनिथिक खालामहैनायखौ जों बाहाय नुनो मोन्दों। आरो बेखौ जोङो माब्लाबाबो बेबादि राजनिथिक खालामगोन माब्लाबाबो जों सानाखैमोन, नाथाय बे राजनिथिखौ दिनैहाय खालामनायखौ जों नुनो मोन्दों। दा बाहाय थांनाय माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बे जायगायाव थांनानै जे इभिकसन जानाय सुबुंफोरखौ जे नायनायजों लोगोसे गोबां माखासे बाथ्रा बांसावनाय बेखौ जों नुनो मोन्दों। आरो बे बांसावनाय बाथ्राफ्रा निस्सय ओंथि गैया होननानै जों बुंगोन, मिनिंलेस होननानै जों बुंगोन। मानोना बे जायगायाव जोङो गोबां बोसोर बिथांमोननि रायजो राजा रायजो जानायजों जोंहा लोब्बा दङ। आरो बिथांमोनहा माबादि रायजो जाबोदों बेखौ जों 100% जों मिथिगौ। आरो बिथांमोननि मोजांनि थाखाय जों जेब्लाबो दोलोनि जानानै बे ओनसोलनि नागरिक जानानै जों निस्सय सानबोबाय थानाय जादों। आरो बिथांमोनखौ जोंहा अन्नाया 100% जोंहा दङ। आरो जोङो भबिसतआव फैबाय थानाय समाव बिथांमोननि थाखाय जोंहा माबा मोनसे मावनो गोनां दं होननानै जों सानो। दा बाथ्राया बेनो जे दाख्लै सुनिबारखालि जे जानाय जाथाय बिनि साननै उनाव जोंहा समबारखालि बिपिएफ दोलोनि हान्जाया बे जायगायाव थांनानै रायजोफोरनि जे नैबे जाथाय जानाय बेखौ लानानै गोबां माखासे बाथ्राफोर बानसावनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बाहाय बुंनो थाङोब्ला कास्टम बसुमतारी, बे कास्टम बसुमतारिया बाहाय फैनानै गोबां बाथ्राखौ जोङो बिथाङा बुंनायखौ जों नुदों। आरो जों बेखौनो सोंनो लुबैदों जे कास्टम बसुमतारिया सोर? जे कास्टम बसुमतारिया सासे बिटिआरआव भटार गैयै सासे सुबुं। आरो जोंनि मिथिनायाव कास्टम बसुमतारिया सासे गेसाव आलु होननानै जों मिथियो। आरो बिथाङा दिनै बे जायगायाव फैनानै गुदुं मानसिया गुदुं, गुसु मानसिया बायदि माय बाथ्रा बानसावनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव आरो बेयो लाजिथाव होननानै आं सानो। आं आसा खालामगोन इयुनाव जाहाथे बेबादि गुदुं गुसु मिथियालासे बाथ्रा बुंलाबायनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, आं बेखिनिखौ लुबैगोन। आरो बिथाङा जोंनि बिटिआरनि इएम सार जा रनजित बसुमतारी बिथांनि सायावबो गोबां गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंलाबायनाय आं बेखिनिखौ नुदों। आरो जों बेखौ खावलायगोन जाहाथे बेबादि बाथ्रा बुंलाबायनायनिफ्राय बिथाङा जाहाथे गोजानावनो थायो। आरो जोङो बै जायगानि थाखाय जथेस्थ' दा जोङो मोजांनि थाखाय खामानि मावनाया सोलिबाय थादों आरो इयुनाव बिथांमोना पारमानेन्ट मोनसे सलुसननि थाखाय बियो फैगासिनो दं, जों बेखौ बुंनो हायो। आरो जों बेखौनो बुंनो लुबैदों आरो बेखौनो जों सोंनो लुबैदों जे जोंहा नैबे समस्थिनिफ्राय 14 नं चिरांदुवार समस्थिनिफ्राय बिपिएफ दोलोनिफ्राय जोंनि बिटिसि गावखुंथाय सरकाराव जे 17 बोसोर जोंहा जोंनि बे ओनसोलनि जोंहा बारग' डिपुटि चिफ, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा बे ओनसोलनि सासे मावथि जानानै बै जायगानि जेंनाखौ नुनानै बिथाङा बै जायगानि मानसिफोरनि थाखाय मानो हानि मोनथायखौ मानो होलांनो हायाखै? 17 बोसोराव बिथाङा मानो हानि मोनथायखौ होनो हायाखै? दिनै जोंनि इउपिपिएल सरकारा, दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै बिथांमोननि थाखाय माबा मोनसे खालामनायनि जे राहा लामाया सोलिगासिनो दङ आरो बियो दिनै नङा, निसय गाबोन जागोन। दा बेनिखायनो जों आसा खालामदों बैफोरबादि माखासे बाथ्रा बांसावनायनिफ्राय बिथांमोना जाहाथे गोजानाव थायो। आरो जोङो नुदों जे बिपिएफनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों जे थांनाय समाव जे 2019निफ्राय 2023सिम गोबां बाना जाबोदों, बे बानायाव जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बे जायगायाव थांनानै जेबो रानाखै होननानै बुंदों, इउपिपिएल सरकारनिफ्राय जेबो हैयाखै होननानै बुंदों। बे इउपिपिएल सरकारनिफ्राय हैयाखैब्ला जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा, जोंनि रनजित बसुमतारी दैदेननाय सरकारा बै जायगानि रायजो राजाफोरनि गोबां दुखु जारलायाव जोङो बाहाय निसय एसेब्लाबो जों हंखा संनो हादों। जोङो सरकारनि जानानै गोबां बाहाय बुस्थु बाहायनो राननाय आरो बिथांमोननि थांनानै थानायनि जे सुबिदा, सरकारनि जिखिनि आसनि, बै आसनिफोरखौ जों बिथांमोननो होनाय जादों। आरो बिथांमोना दिनै नुवा हसिया, मिथिया हसिया, सुलु लाया हसिया बेबादि बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय खोब लाजिथाव आरो बेबादि बाथ्रा बुंनायनिफ्राय जाहाथे बिथांमोना गोजानाव थायो, आं बेखौ खावलायगोन। आरो आङो बेखौनो खावलायनो लुबैदों, जोंहा आरोबाव बे समावहाय जोंनि बिपिएफ दोलोनि जा मोनसे समाव एक्सपेल जानाय प्रहलाद ब्रह्म बिथाङाबो बे जायगायाव थांनानै गोबां बाथ्रा बांसावनायखौ जों नुदों। प्रहलाद ब्रह्मआ सोर? प्रहलाद ब्रह्मआ बे जायगानि सोमोन्दै मा मिथिगौ? प्रहलाद ब्रह्मखौथ' जों सासे एक्सपेल जानाय मानसि होननानैसो मिथियो। आरो बिथाङा बे जायगायाव फैनानै बायदि बायदि बाथ्रा बांसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा दिनैनिफ्राय बे जायगायाव फैनानै बेबायदि बाथ्रा बांसावनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, आं बेखिनिखौ खावलायगोन। मोनसे दा बुंनाय जायो आरो माने गुबुन हारिखौ होआ, नाथाय बर' हारिखौ मोनसे होबाय थायो, हादान सिफायनिफ्राय बे मोनसे बाथ्राखौ बुंबाय थायो। बिथांमोना नटिस मोनाखैबो होननानै बुंबाय थायो। रायजो राजाफ्रा बुङो, मा जादों? बिथांमोना खबर मोनाखैमोन नामा? खौरां मोनाखैमोन नामा? जोंनि मिथिनायाव बिथांमोनखौ होनायनि थाखाय निसय इनफरमेसना दं होननानै जों खोनादों। नैबे जोंनि रुनिखाथा फरेस्ट रेन्जनिफ्राय बिथांमोनखौ होनायनि थाखाय जोङो एसेब्लाबो होगोननि समखौ जोङो मिथिनो मोनदों आरो बे ओइदिनखालि बिथांमोना थांनानै बे होनायनि खामानिखौ मावदों होननानै जोङो मिथिगौ। आरो बाहाय खुनु बर'नि बाथ्राल' बाहाय फैनो हाया, बाहाय गुबुन गुबुन जाथि, गुबुन गुबुन हारिया जे जायगायाव बेबादि जुदि आयेन बेरेखा जुदि हादान एवस्रांनानै जुदि बेबादि खालामदोंबा बाहाय बर'नि थाखायल' होगोन बे नङा, गुबुन जाथिखौबो निसय होनायनि सरकारनाव बिथांखि थागोन। आरो जोंनि मिथिनायाव नैबे जिखिनि दा लावख्रिगुरि गामिनि सानजाहा जे न' एसेब्लाबो बादा खालामहैदोंमोन, बे बादा खालामहैनायाव जोङो मिथिगौ दे जे माखासे बोसोर सिगां बे जायगाखौ रायलायनायनि गेजेरजों बिथांमोननो होनायनि थांखिया निसय दङमोन। नाथाय बिथांमोनहा बे जायगायाव सम आरो बोथोरजों खाब जानानै बे जायगायाव खारलांनो हायैनि थाखाय, फरेस्ट बिफानजों सोमोन्दो लाखिनानै बे जायगायाव थांनानै जिपिएस खालामनो हायैनि थाखाय नैबे हानि जे मोनथाय, बे मोनथायनिफ्राय बिथांमोना निसय गोजान जानांदों। आरो जोंनि मिथिनायाव बे हाखौ दिनैहाय फरेस्ट बिफाना, हाग्रा बिफाना इक' ट्रास्टनो बिफां गायनायनि थाखाय एलटमेन्ट खालामनानै होदों, बेखिनिखौ जों मिथिगौ। दै होबथानाया निसय एसेबाबो आवगायदों। नोंथांमोननि मिथिनायाव बे गामिखौ दै होबथानाया माबायदि जानानै दं नोंथांमोननि मिथिनायाव? जोंनि मिथिनायाव जे थांनाय 2022 मायथाइनि 12 जुलाइखालि आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे जायगायाव फैनानै बे जायगानि थासारिखौ बुजिफैनानै बे जायगानि पार्मानेन्ट मोनसे सलुसननि थाखाय बिथांमोनहा खामानि मावनो थांखि लादों आरो जोंनि मिथिनायाव बे खामानि मावनायनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनै नङा गाबोन बे ओनसोलनि जे दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय आरो बे लावख्रिगुरि गामिनि रायजो जानायनि मोनसे सुबिदाया निस्सय मोजां फारसे फैनो हागौ, फैगोन, जों बेखौ मिजिं खालामो। आरो बे निज्ला दैनि जेखिनि हा खुरखानाय आरो दैबाना जानायजों गोबां जेंनाजों भुगिनांनाय, बे जेंनाया निस्सय पार्मानेन्ट मोनसे सलुसननि राहाया फैगासिनो दं, जों बेखौ मिथिनो मोनो।